guys, good morning. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, मोजाङैनो मावगासिनो। ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंनो सानदों दिनैयो बे मिस्टार इनुस मोनसे रस्टिं खालामोना बे चेनेला हेक जादों होननानै बुंदों बिथाङानो। स' आं सानो बे हेक खालामाखै रावबो, सोरथो हेक खालामनो बिदि 30+ साबस्क्राइबार बिदि थानाय चेनेलखौ। बे साननो थाङोब्ला एसे फिसा चेनेलसो, जेनेबा एसेबां मिलियन साबस्क्राइबार थानाय गिदिर गिदिर चेनेलफोर दङ। जुदि बे हेकार माननो गोरोंबा इमान साबस्क्राइबार थानाय मानसिफोरनि चेनेलखौ हेक खालामनो हागौमोन। बे मोनसे फिसा चेनेलखौथ' हेक खालामा। आंनि अपिनियन आरो बियो नंगौ नङा आंबो एसेबां सियर नङा। बाट आं माने मेन रिजनखौ सानो बिथांनि चेनेला जेनेबा सार्च खालामबाबो फैया इउटुबाव। स' आं सानो गोबाङानो रिपर्ट होदों जानांगौ, बेखायनो बिदि। स' बिथाङा बुंदों आंनि चेनेला हेक जायाखै, रिपर्ट खालामनायखाय डिलीट जाबाय। आरो बिथाङा मोनसे खोथा बुंबावदों, इमान मिलियन साबस्क्राइबारफोर दङ, बिथांमोननि चेनेलखौ हेक खालामालासिनो आंनि बे 30,000 साबस्क्राइबार गोनां चेनेलखौ मानो हेक खालामनो बिथाङा बुंदों। नाय, हेकारा 30,000 मिलियनखौ नाया, जास्ट बिसोरो हेक खालामनो बबे चेनेलखौ हेक खालामनो हाथावना बेखौल'सो चान्स लाबाय थायो। रिजोना बेनोसै, आहाबो मिस्टेक दङ आंनि चेनेला माबोरै हेक जाखो। फार्स्ट रिजोना जाबाय आहा सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसन गैयामोन, आंनि इमेला सिकिउर नङामोन, आं इमेलखौ सिकिउरिटि होना दिङाखैमोन। बिनि थाखाय आहा चेनेलखौ ओरैनो इजिलियाव आंनि इमेलखौ हेक खालामनो हाबाय हेकारा, बेनो मोनसे रिजन। आरो बिथाङा बुंदों हेक खालामाखै, रिपर्ट खालामनायखाय आंनि चेनेला डिलीट जाबाय। नाय गेमस्रि दैमारि, रिपर्ट खालामबा डाइरेक्टलि डिलीट जाया, फार्स्टआवनो टार्मिनेट जाग्रोयो। आंनियाव मोनसे मेल फैग्रोगोन इउटुबनिफ्राय, आंनियाव वार्निं फैग्रोगोन, नोंनि चेनेलखौ रिपर्ट खालामनाय जादों, नोंनि चेनेलखौ टार्मिनेट खालामनाय जाबाय, नोंथाङा सुद्रायफिननो हागोन ना हाया होननानै मोनसे वार्निं हरग्रोयो इउटुबा। बिनि उनावसो आंनि चेनेला डिलीट जायो। 24 आवार्स चान्स होयो इउटुबा। बे 24 आवार्सनि गेजेराव आंनि इउटुबनि भिडिअफोरा जुदि गाज्रिब्ला बिसोरो डिलीट खालामनो चान्स होयो, मोनसे टार्मिनेट खालामनानै दिङो। बिनि उनावसो इउटुबा एक्सन लायो जुदि आं भिडिअफोरखौ डिलीट खालामाब्ला। गेमस्रि दैमारि, नोंथाङा मा बुंखो? आंनि चेनेला जे हेक जायाखै, रिपर्ट खालामनायखाय डिलीट जाबाय। रिपर्ट खालामब्ला डिलीट जाया, चेनेला टार्मिनेट जायो, वार्निं फैयो, 24 आवार्स चान्स होयो इउटुबा। गेमस्रि दैमारि, इउटुबनि सोमोन्दै जोंखौ फोरोंनाङा, खारन जों रोंखायो, इउटुबनि रुल्सफोरखौ रोंखायो। जास्ट मोनसेल' खोथायाव आहा, बे मोनसेल' पइन्टआव आहा आंनि चेनेला थांबाय, मिन्स लस खालामनांगौ जाबाय आङो। आंनि इमेल पासवर्ड एबा आंनि इमेलखौ आं सिकिउरिटि होना दिङाखैमोन, सिकिउर खालामाखैमोन, सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसन बेखौ होआखैमोन। आंनियाव मोनसे मेल फैखानायमोन, योर पासवर्ड हेज बिन चेन्ज होननानै आंनियाव मोनसे मेल फैखानायमोन। आङो ओमफ्राय थांनानै लोगो लोगो रिकभार खालामनो नागिरब्ला अलरेडि बिसोरो फन नाम्बारखौ चेन्ज खालामखाबायमोन, ओमफ्राय अनारशिपखौ चेन्ज खालामना लाखाबायमोन। बेयावनो आं हास्लाबासै, आं एसे बिजियाव दंमोन, आंनि डाटायावमोन। जेब्ला आं डाटाखौ अन खालामो अब्लासो आं नुदों योर पासवर्ड हेज बिन चेन्ज होननानै बिदि नुदों। ओमफ्राय आं हास्लाबासै, बे आंनि मिस्टेकमोन, सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसन होनाय गैयामोन। आरो गेमस्रि दैमारिया बुंदों हेक जायाखै, रिपर्ट खालामनायखाय डिलीट जाबाय होननानै। नाय, रिपर्ट खालामबा मालाबाबो खनसेयावनो डिलीट जाया, फार्स्टआव वार्निं फैग्रोयो, टार्मिनेट खालामो चेनेलखौ, टार्मिनेट खालामखांनायनि उनाव 24 आवार्स चान्स होयो भिडिअखौ डिलीट खालामनांगौ होननानै। माइ गाज्रि भिडिअ, माइ मिन्स भायलेन्स भिडिअफोर दङ, बेखौ डिलीट खालामग्रोनो होयो, बिनि उनावसो बिसोर एक्सन लायो जुदि डिलीट खालामाब्ला। आंनि चेनेला अभियासलि हेक जादों, बिदि रिपर्ट खालामनायदों जायाखै, मानो होनब्ला रिपर्ट खालामब्ला बिदि जाया। आरो मानो थाखाय जादों बिनिबो आंहा रिजन दोङो, खारन आंहा सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसन गैयामोन। ओमफ्राय दाखालि मोनसे स्पन्सारशिप फैनायमोन आंनियाव, फेक स्पन्सारशिप। बेयाव गावसोरनि मोनसे एपखौ प्रम'सन खालामनो होनायमोन, बेयावनो आं क्लिक खालामफ्लांदों आरो बेयावनो जाखादों, आं मिन्थिनो मोन्दों। ओमफ्राय आरो आं माथो बुंबावनो गेमस्रि दैमारिखौ, बिथाङा बुंदों आंनि चेनेला हेक जायाखै, रिपर्ट खालामनो थाखायसो बिदि डिलीट जाबाय होननानै। स' आं जेबो बुंनो थाङा बिथाङा आंजों जेबो पार्सनेल दुश्मन गैया। स' नंगौ, बिथांनि भिडिअखौ आं खनसे बानायनायमोन, जे बिनि जाथाय जाना थांबाय बिनि सायाव मोनसे भिडिअ बानायनायमोन। एक्सुवेलि जों बुंनांगौखौ जों बुंगोन, जों अभियासलि जों सासे रस्टार, जों बनायगोन। स' नोंथाङा दुखु मोननानै जेबो लाब गैया, आरो नोंथांखौ जों मिनियाखै, नोंथांखौ जों
स' नोंथांनि गेजेरजों गुबुनाबो गाज्रि जाफाया बिनि थाखाय जों बै प्रिभियास भिडिअखौ जों बानायनाय जानायमोन स' बिखौबो नोंथाङा दुखु लाबाय थादों आरो बिखौनो दिहुनफिनबाय थादों खोथाखौ आं नोंथांजों जेबो पार्सनेल दुश्मन गैया आरो नोंथांखौ आङो बहुत मोजाङैनो सिनायगौ आरो नोंथांनि गामि नोंथांनि नोंथाङा बहा थायो बेखौ आं मिथिजोबो स' आं बेफोरखौ बुंनो थाङा स' नोंथांजों आंहा जेबो पार्सनेल दुश्मन गैया नोंथाङा आंनि सायाव मानो बिदि रियेक्ट खालामबाय थायो बुंला बेखौबो नोंथांनि गोसो